फरायसाफोर दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै समाबो जाबाय। जागोन सार। फरायसाफोर नोंसोरथ' आं सफैबाय फरायसाफोर। जिराय फरायसाफोर नोंसोरो गोसो होनानै खोनासं दे गासैबो। फरायसाफोर दानिया नोंसोर गावबा गावनि सिनायथिखौ फारि फारि होनायसाय। खुलुमबाय, आंनि मुङा श्री कर्णजित बर'। आं थाखोनियाव फरायो। खुलुमबाय, आंनि मुङा दिदुथि बर'। आं थाखोनियाव फरायो। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना तुलिका बर'। आं थाखोनियाव फरायो। खुलुमबाय, आंनि मुङा प्रमिला बर'। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना जयामनि बर'। आं थाखोनियाव फरायो। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना उदांस्रि बर'। आं थाखोनियाव फरायो। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना ज्योतिका बर'। आं थाखोनियाव फरायो। दा फरायसाफोर बिमानि रावा माखौ बुङो मिथियोना मिथिया? मिथिया सार। अब्ला खोनासंदो फरायसाफोर। दा जों जाय रावजों रायज्लायबाय थानो हादों बेनो बिमानि राव आरो बे रावानो बयनिख्रुइबो गोदैसिन राव। हाबाब सारा थारैनो जोबोर हेन्डसामखा। सारनि गाराङाबो सुपार दुपार हिटखा। दाबायदि आं सारजों हाबा जायोब्ला थारैनो आंखौ जोबोर अंखाबो जानांगौ। फरायसाफोर नोंसोर गासिबो मोजां बुजिजोबखाबाय ना? बुजिबाय सार। अब्लाबो आं खोनसे सोंफिननोसै, नोंसोर फिन होनांगोन दे फरायसाफोर। बिमानि राव माखौ बुङो? जया नों फिन होलाय। जाय रावखौ जों बिमानिफ्राय सोलोंजेनो आरो जाय रावखौ जों दा बुंगासिनो बेखौनो बिमानि राव होनना बुंनाय जायो। गुड, प्लिज सिट डाउन। सार। तुलिका नों फिन होलायदो, बयनिख्रुइ गोदैसिन रावा मा? गोसथोनाय राव। आं बिब्दि फोरोंदोंमोन नामा फरायसाफोर? फोरोङाखै सार। तुलिका नोंनो फिन होदो, बयनिख्रुइ गोदैसिन रावा मा राव? बिमानि राव एबा आइनि राव। जिराय। सार। हाब तुलिका नोंलाय मोजां खोनासंदोंना सङाखै ना बावगारदों? नङा सार, आं दोंसे सल'सो गोसोखांबाय दङमोन नोंथाङा फोरोंबाय थानाय समाव। खोथाया बिदिसो। बेयावनो दोनथ'नाय जाबाय, गाबोन गुबुन चेप्टार फोरोंलायसिगोन। फरायसाफोर आं बावदोंसो, गाबोन नोंसोरखौ मेदामासो फोरोंगोन दे। आंनि बाजै। आं माने गाबोन गुबुन जायगायाव थांथारनो गोनां दं। फरायसाफोर नोंसोरो दा नोंसोरनि मुंफोरखौ फारियै साफा साफा खोन्थालां। खुलुमबाय, आंनि मुङा
बर' मा थाखोआव बावगारबाय मा बावगारबाय नेक्स्ट आंनि मुङा रामोनदा खाफालमुन्दा मेम हा मा मुंलाय औलै मेडाम रामोनदा खाफालमोनदा आइ आफाया दोननाय मुं दाबासिखा ओमफ्राय क्लासआ थाखोनैल' मेडाम नोंखौथ' थाखोनैल' मोननो समायाखैमोन थाखोब्रै थाखोबासो मोननो समायबाय माथो बुंनो मेडाम थाखोसेया खेनसे फेल थाखोनैयाव खेननै फेल मास्टारफोरानो मोजां फोरोङा नालाय सिरि थाखा जाम्बा गावनो गोसो होनानै सोलोंखाया आरो मास्टारखौसो दाय होफैदों बेयाव सरि दे मेडाम बुरावनो गोरोन्थि जाबाय निमाहा होदो बे खेनसेखौ मेडाम औ दे फरायसाफोर दानिया मा आयदा सोलोंगोन बुंदो सानखान्थि ए सानखान्थिसो सानखान्थिखौ हाया नामा नोंसोरो खामजानायाव दै लोंनाय बायदिखौनो हायैखायनोथ' टिउसन लानो फैनांगौ जादों जोङो अ दानख' राननाय सानजाबनाय मा मोनसेखौ सोलोंनो दानख'नाय राननाय हाबाब मा बेलेग बेलेग बुंखो नोंसोरो नैबे दानख'नायखौ लिर आरो नोंसोरो नैबे राननायखौ लिर जागोन दे मेडाम लिरखांबाय मेडाम ए बियो जायाखै दे जया 52निफ्राय 5 दानख'बा 50 जाया नङा 5सो जायो नैबे बहिया सोरनि आं मेडाम सानैबो नायनानै लिरदो नामा नङा मेडाम बिसो आंखौ नायना लिरदो जायाखै नोंनाबो नैबे सोरनि आंनि मेडाम अ बिसो जादों बिनिफ्राय 10 दानख'बा 2 थायो सोरनालाय जादों ना जायाखै जाबाय मेडाम नैबे सोरनि आंनि मेडाम जादों जिखौ 3दो रानबा 6 जायो नैबे सोरनि आंनि मेडाम जायाखै जायाखै जिखौ 1जों रानबा 1 जाया नङा 2सो जायो नैबे सोरनि आंनि मेडाम जायाखै नोंना खुलुमबाय आंनि मुङा स्टि दुर्गेश्वर बर' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ एसेब्लाबो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेयैनो शेयारबो खालाम जाहाथे गोदान गोदान भिडिअ हगारनायफोरा नोंथांमोननिसिम फार्स्ट सहैग्रोयो गोजोन्थों